कपाल सरगियारि ब्लगनि जानाय आं नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गासैबो मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे भिडिअ नोंथांमोननि शेयार खालामनो लाबोलायबाय। बे भिडिअआनो जागोन पेइन्टिंनि। जाय पेइन्टिंखौ आङो गौरबाहा मादायकाटा नैबे जल जीवन मिशनाव नि जितु आसनि बेखौ आङो पेइन्टिं खालामनो फैदों। बेखायनो पेइन्टिंखौ नोंथांमोननो आङो देखायलांगोन। सोरबाफोर फंबाय बिनानावमोना सोलोंनो गोसो दङब्ला नायनानैब्लाबो एसेबाबो सोलोंनो हागोन। बेनि थाखाय भिडिअखौ आङो नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं खावलायबाय। भिडिअखौ जागायनोसै, नायलांबाय थादो। नैबे गौरबा मादायकाटा माबायाव आङो पेइन्टिं खालामनो फैदों। पेइन्टिंआ दिनै फोजोबगोन। माखासे पेइन्टिं बानायजोब्बायानो। जोबजासिम नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय। भिडिअआ जोबोद मोजां जागोन। फंबाय बिनानावा सोलोंनाबो लानो हागोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगां शेयार खालामबाय। अननानै जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायबाय। नायलांबाय थादो।
आरो शेयार खालामनोबो थिनबाय जाहाथे बेबायदि भिडिअखौ उन्दै उन्दै गथ'फोरा नायनानै एसेब्लाबो सोलोंनो हायो बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअफोराव लोगो मोननो थाखाय नोंथांमोनखौ आङो थिनबाय लोगोसेयावनो जायफोरा साबस्क्राइब खालामोब्ला जाहाथे नेक्स्ट भिडिअफोरा गोदान गोदान नटिफिकेसन मोनहैयो नोंथांमोना नुनो मोनो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनानै दोनबाय आरो एसेनोसै गोजोन्थों।